आं आपातत जेहेतु 2023 लास्ट फाइट पाइखेबा आउन बागैनो आं रेजिगनेशन होनानै नै वान सबै आं रेजिगनेशन रखा ताई डाइरेक्ट बुबा ग्रानो कपि कैसे प्रेसिडेंट कपि कैसे रखा आउनि परे बुबा ग्रानो साका कक्रै बजेता आनो मेसेज खाइका मेसेज खायै पहबो आन धानिबो बा आनो माने तामनाय आव आनि बसालि आनै बो आनो साका किन्तु तामनै चाकां सेमि एत्तबे बुबा ग्रानि चाय तो तावसु जरावां नुले नुगियाखौ एबं आं बनो साका व्यक्तिगतभावे उलब आं नंबाय तंनाय बा सम्पर्क तंनाय निनि बागै आं सरिनाय निनि सरि हामियानि बागै बबानो कयका लास्ट पर्यन्त बहानो टेक केयार होनै साका एक्सेप्ट नै तो सायाको टेक केयार होनै साका गाबनि बागै माने आव आं बनो साका ओके बुबाग्रा जास असुक जरतैनो माने तामनाय मिया नि जेता बबाय तामनाय WhatsApp तै खलाय जे जों कक सालायमानि टेक्स्ट खालायमानि आबाके पाइका गाबनि परे तामनाय तिनि फुङा आं नुखा खरकचा MDC आनो ओकाबा मेसेज रहका आनि एरिया निनो बुद्ध देबर्मा हनाय तामनाय जे खरकचा तिप्रामा थानि लिडार न MDC ya बोतो MDC या आनो बनि जेता जे वो फेसबुक लाइव नि आबनो रहनाय के खरकचा MDC आनो रहता दादा खनाय नेगरे दे बतांगा बाइके खाइसे के आंले साजाकलि हाने के बारो साका जे तामनाय बहानो हामजागिया बदफानो हामजागिया हामजागनान का आं हाइके हामजागतन हनै ठीक आछे बना कतो कुबई जदि से बाहानि साइ जदि से गोबां सामं खालायमान खांखांखांखाय तां बन थानि सिगारमा खालायनाय एबं बन थानि मा सोलोंनाय किन्तु आइबन ताबुसु जरा तो बन थानि सोलोंजानाय तो करिका आं सोलोंनानै खांखे हयतो बुइनो बान्दिनानि बुइनो बान्दि रांनानानि हयतो बात पारंना नावसि जबन थानां सोलोंना नांनाय आबादे ततै कोनो करे है कारण तामनि हिमाले जे ताबो के विश्राम मंज बाजाराव बबा थाक पाइमान जागा आबं कानि नक से है 3 तला बिल्डिं जिन बरं बगे जे तांगे नै माने एबं बजरि से 4 तला बिल्डिं तांगे जरि से आबा के रुई तिब्रासरनो रिमां खांखांखा आपरो निचे आंबने सेलुट खालायनाय है जे बहानि साइ आव एचिव खायका दफानि बागै नै किन्तु ताबो बनि दफानि बागै एचिव ले ताम तंबा आं तो मानमुनियाफोना आं खायका माने जे मानसा जरते आनि पसिबिलिटि नि बिसिंथाय ताबो जे खुमुलंग कलेज खालायका आरो स्टेडियाम खालायका आरो 4.5 कोटी टाका उनि परे एक्सकेलेशन मान खातायबो 5 कोटी टाका आरो मिउजियाम खालायका अब हाइके खाय गोबां मा जे मानसा जरते खालायका हाइके गाबो तो माने अन रेकर्ड दंले ट्राइबल वेलफेयर अन रेकर्ड दंले एडिसी एडमिनिस्ट्रेशन नि थानिबो इंगे तिनि जे तामनाय आबा हाइके बुसिया सुजिया आबा हाइके सामाने के तकाइसे बजे साव ब डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट या ब तिब्रामथ जॉइन खालामन जे करैखौ ठीक आछे तिब्रामथ ब जॉइनिंग खालामन करै जा ना तामाबो तो तामनाय सिस्टेमेटिक को गया किन्तु हाइबना ऑफिशियली बुबाग्रा तो आनो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट जाक एबं तिब्रामथाव 12 जन डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बिसिङो बिसिं देबरमा हनै खरकजा दं आ बिसिं साबो साइमिया बजरि जे आनो हनै साइमिया खांखांखाय आबो गुबुन बिसिं दाङै दं गा ताम खांखांखा जे तामनानि नैतिक जेता दायित्व आबोनुला आं पालन मा खालायनाय आबोनि बागै आं सिरिं सिरिंखौ दङो आं बाहायके सामं खायांखौ दङ आं गाबोन बागै आं रेजिगनेशन देखा आं आनि जेता एनजिओ सामं बाथाय गुबुन सामं आवति प्रासान बागै ताइबो सामं गाहाम खायनायनि बागै आं आबाहायके माने तामनाय जेता आनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट पद दंमोन तिब्रामथनि थेक आं बुबाग्रानो रेखा गा जागाव बजि इंटरफेयर खालामना दङ आउन बागै जेता बनि आबो बनि जेता बनो आव मेसेज ना आं बुबाग्रान थानि रेखा आबोनि परे बुबाग्रा ताम साका ओ जागाव